संकस खेराइ फोरबोआ बर'नि जारिमिनारि बे फोरबो बियो दा बेखौ जारिमिनारि होननाय बुंनाय जाखादों जारिमिनारि संकस खेराइ बुंनाय जाखादों दा मानो जारिमिनारि जों बेखौसो जों दिनै सावरायनांगौ आरो जों बेखौ बोसोर बोसोर सावरायबाय थादों बे जारिमिनारि संकस खेराइ होनाय खार'ना जाहैबाय 1562 मायथाइयाव कुचबिहारनि बर' मेस राजा नरनारायणआ सानजा रायजो जेब्ला गाग्लोबनो थांनो नागिरो आहम रायजो आरो गुबुन रायजोफोरखौ बे गाग्लोबनो थांनो नागिरनायाव मोनायाव माने स्वयं बाथौ बोरायानो दा बेखौ जायफ्रा हिन्दु लिरगिरिफोर बिसोर महादेब होनना बुंदों खिन्थु बाथौ बोराय बे बाथौ बोराया मोनायाव सोबनायदों नरनारायणखौ बुंदों बोले राजा नों नोंनि धोरोमखौ गारजोब्बाय नों कसारि धोरोमजों नों जुदि फुजा खालामाब्ला नोंनि साननाय जाफुंनाय नङा ओरै होनदों आरो माने नों सानजा रायजोखौ गाग्लोबनो हानाय नङा बाथ्रा बुंदों दा अब्लासो नरनारायणआ माने आंगो सांगो जाबाय सिटिनिफ्राय सिमा मोगथां जाबाय स्वयं बाथौ बोराया बेखौ बुंफिननाय माने महादेबआ बेखौ बुंफिननाय बेनिखायनो बियो माने सोरांनानै बे रायज्लायनानै बे संकसनि सेराव बियो 7 दिन बे खेराइ फुजा होदों आरो बे खेराइ फुजायाव बेयाव हांसो फारौ जौ ओंखाम महिष गरन्द आरोखि मैसो अमा दाउ फारौ बोरमा हालि हालि दाननानै बे खेराइखौ होदों ओमफ्राय जेब्ला खेराइ होयो खेराइयाव दौदिनिया जाखांनानै बुंदों आरोखि राजाखौ नै राजा खोनासं नोंनि जायनाखि फुजा होनाय जिसिबां नों फुजाबाय जथ' बिधिजों फुजादों बेखौ जों मोननानै गोजोनबाय दा नों थांदो सानजा रायजोखौ जै खालामदो नोंनि साननाया जाफुंसिगोन बे बाथ्राखौ दौदिनिया बुंदों आरोखि दा बाथ्राया बेयाव बे लेखाखौ जोङो ओरैनो साधारन सोरबा लिरनाय बाथ्रा नङा बियो बेखौ दरंनि राजा फोलेर माने माबा समुद्र नारायण बे सिलारायनि 7था जेनेरेसन दे दरंनि राजा समुद्र नारायण बे 7था जेनेरेसन दे समुद्र नारायणआ दरं राजबंसावली लेखायाव बे लिरदों आरोखि बे लिरनाय आरोखि प्रथम निषाद देखा दिला सदासी बोले আপনার নীতি এড়িয়ে কিয় कसारी मत एवो कयो नासन थर जय हईब खैलु सरब बसन ओरैनो आरोखि आं बे बुंनाय बायदि नोंनि धोरोमथिं मानो गारखो नों कसारिनि नीतिजों जुदि फुजा खालामाबा नोंनि साननाया जाफुङा होनदों ओमफ्राय अब्ला मा जाखो राजाया सेतन लुबिया राजा सम्बार सफायला सेतन मोनबाय माने सुथि मोनखांबाय सम्बार सफायला थिग खालामबाय संकस नजेद थानागारि फातिला नासन जद आर्य कसारी ओरै होनदों आरोखि तथा मा दल बुजाय खाम सिफुं सेरजा जथा दामनानै एखेबारे खेराइबाय आरोखि दाना हांसो फारौ मद भात मुहिसिगर कुक्रा सागर उपहार निरन्तर सुर्यन्त देवदाय सबार माजत बेखौ होनदों आरोखि देवदाया दाना बेबायदि फुजा मोननानै हांसो फारौ दाउ बिदि माबानायखाय दौदिनिया सिखारनानै बुंबाय गोरसिलां आरोखि आं बे बुंनायाव दे खोनासं महाराजा नोंनि फुजानायाव रायजोफोरा बयबो गोजोननिफ्राय मोदायफ्रा दाउजो नों सानजा रायजो खालामनो थांदो बेखौ बुंदों दा जारिमिन बे जारिमिन संकस बेखायनो बे जारिमिनखौ जोंनो नांगौ जारिमिनखौ जों दोनथ'नो नाङा आरो जारिमिनासो मोनसे हारिनि सिनायथि जारिमिन गैयै हारिया खुनु थांना थानो हाया जोंनि जारिमिनखौ जों बुरखांनांगोन जारिमिन गैयै हारिया मोनसे जाथि जानो हाया बेखायनो बे जोंनि जारिमिन आरो जारिमिनखौ बुरखांनो थाखायनो जों बे नैबे जारिमिनारि संकस खेराइ होननानै बुंनाय जादों आरो बेखौ जों 2016 फार्स्ट जों बेयाव खालामफैनाय जादों 2016 आरो बे जारिमिनारि खेराइ आरो बेजों लोगोसे बे जारिमिनखौ लाखिनायजों लोगोसे जोङो जोंनि धोरोम जारि बाथौ धोरोम बेखौ जों खुनुदिन बावनाङा बाथौ धोरोमानो बर' जाथिनि आदि गुदि धोरोम बे धोरोमनिफ्रायनो गासिबो सृष्टिया फैदों दामनाय देनाय खाम सिफुं सेरजा मोसानाय थाल बे गासिबोनो जोंनि बर' समाज दानाय बेनो बे बाथौ धोरोम फैनाय आरो बाथौ धोरोम होनब्ला बै गुदि बाथौ धोरोम होननाय जादों बे दाउसा फारौ हाथारनानै जाय फुजा होयो बेसो आरो बेयावसो जोंनि माने आसल जोंनि तत्वखौ महत्वखौ जों बेयाव मोननो हायो जों गुबुनाव मोना नों रिसार्च खालामनानै माबा खालामनो बेखौसो जों खालामनांगोन आरो रिसार्च खालामब्ला बेयावसो खालामो दानि बे माने गुबुन गुबुन बाथौ धोरोम दंनायाव बेयाव नों गुदि बाथौनि सोमोन्दै नों जेबो मोननाय नङा आरो बाथौनि सोमोन्दै नागिरब्ला बर' हारिनि बाथ्राखौ माने फैयो बर' हारिनि बाथ्राखौ मिथियो दा बर' हारियाबो ओमफ्राय फैया दा बे मोनसे बाथ्रा फैयो बर' हारिखौ सोरबा सोरबा बुंलादों ओरै गोदाव सोराव बर'फ्रानो ओरै भुटाननिफ्राय फैनाय होखारजानाय भुटाननिफ्राय बुंलादों बे राजबंसि हिनजावसाफ्रा नुबा
सोर बुंलादों तिब्बतनिफ्राय फैनाय होनना बुङो आरोखि सिनस्रि एग्रिमेन्टजों लाबोजानाय होनदों खिन्थु बे नङा जोंनि बर'नि जारिमिनखौ बुरन्जिगिरिफ्रा रावबो हमनो हायाखै माने बुरन्जि फैनायनि सिगां बुरन्जिया माने माबानि सिगां सृष्टि जानायनि सिगां हाजार हाजार बोसोर बर'फ्रा बेयाव दंखायोमोन होननानै बुरन्जिगिरिफ्रा मोनलांदों हाजार हाजार बोसोर बेयाव दिनै बुरन्जिफ्रा टेस्ट खालामदों हमनो हादों जे महाभारत जुद्धनि 5000 इयार्स बिफोर होनदों आरोखि आसामाव बर'फ्रा दंमोन आरो बे आसामनि माने गुदि नामा प्रागज्योतिषफोरमोन आरो बे प्रागज्योतिषफोरखौ बर' राजा माने बै माइरं दानब माइरं राजा बेनो गायसनजेनदों बे बाथ्राखौ हिस्ट्रियानो दा मानिजोब्बाय दा लिरो दा ओंखायनो बर'फ्रा बे जायगायाव थागिरि फिसा आरो बर'फ्रा बे जायगायाव माब्ला फैया हिस्ट्रियानफ्रा बुंनो हायाखै खिन्थु गोबां हिस्ट्रियानफ्रा बुंदों बर'फ्रा गेजेर एसियानिफ्राय फैनाय गेजेर माने ओमफ्राय मंगलिया देशनिफ्राय फैनाय दा बबे बबे जायगानिफ्राय फैदों बेखौ माखासे गोबां बुंदों सोरबा आरल सागरनि मैदान बे सोमखोर गांसो थानाय जायगा बेजों फैदों आरो गोबां लिरगिरिफ्रा बुंदों बे साइबेरिया होननाय जायगानिफ्राय फैदों बे बाथ्राखौ बुंदों बर'फ्रा साइबेरियानिफ्राय फैदों आरो बर'फ्रा साइबेरियानिफ्राय फैनाया बे दिनैनि बाथ्रा नङा लाख बोसोरनि बाथ्रा बेखौसो बुंदों आरोखि हयथ' बिसोर लाख बोसोरनि उनाव बिसोरो तिब्बेतजों फैदोंहाय तिब्बेतजों फैनानै आसामाव फैदों बे बाथ्राखौ माने जोंनि माने माबाफ्रा हिस्ट्रियानफ्रा ओमफ्राय जायनाखि लेंगुवेजफोर पन्डितफोर बे बाथ्रा बुंदों आरो दा साइबेरिया माबोरै जाया बे बाथ्राखौ दिनै माखासे जायनाखि हिस्ट्रियानफोर माखासे भाषाबिदफोर सोर बुंदों साइबेरिया सिबोराय थाग्रा जायगाखाय साइबेरिया होनना बुंदों सिबोराय थाग्रा सिबोरायारि बे जायगाखाय बे जायगाखौ साइबेरिया नाम दोनदों होननानै गोबां माने बुरन्जिगिरिफ्रा बुंनाय जादों दा सिबोराया सोरनि बर'फोरनि इसोर बर'फोरनि सोरजिगिरि बर'फोरनि आनान गसाइ सृष्टिकर्ता बे सिबोराय दा ओंखायनो सिबोराय थानाय जायगा साइबेरिया आरो बे जायगानिफ्राय बर'फ्रा फैदों दा जोंनि बर'नि जायनाखि जारिमिन बे ससेयावनो जों नागिरनानै जों मोना दिनै इसेबां माने हिस्ट्रियानफोर दं दा दिनै बयबो एकमत जाबाय बर'फ्रा नंगौ गेजेर एसियानिफ्राय फैनाय आरो बिसोर आसामाव माब्ला फैया बेखौ बुंनो हाया खिन्थु बे जायगानि राजाया महिरंग दानबमोन बे 5000 इयार्स बिफोर दि माने महाभारत इरा बे हिरुल दि आसाम बे बाथ्राखौ बयबो हिस्ट्रियानफ्रा बुङो आरोखि बे जों दिनै जोंनि जारिमिननि संख्रिनि सायाव जेनाखि खेराइ फोरबो फालिनो फैदों बे जारिमिनजों लोब्बा गोनां दा नरनारायणआ बेयाव खेराइ फुजा जादों बे नंगौ दा बेखौ लानानै दिनै राजबंसिफ्राथ' गन्दगल खालामो बुंबाय थायो बे कुचबिहार राजा जोंनिसो होनलाबायो खिन्थु दे हेभ न' लिंकेज उइथ माने रयेल फेमिलि अफ कुचबिहार किंडम दा खुनु बे कुचबिहारनि राज फेमिलिजों खुनु लोब्बा गैया राजबंसिया सोर दिनै बिसोर गावसोर मिथिरोङासो दिनै गावसोर कच राजबंसि होनदों कचथ' नंखायानो आरो दिनै कचफ्रा बुंबाय राजबंसिया कच नङा जों कच जों बर'नि जों अंश जोङो कचफ्रा गावसोर बुंना लायो आरो नंगौ कचफ्रा बर'निनो मोनसे बाहागो बिसोर हिन्दु धोरोम लानानै हिन्दुनिफ्राय गावसोर बर' धोरोम बर'निफ्राय गावसोर थांनानै हिन्दु धोरोम लानानै बिसोरो गावसोरनि रावखौ सोनानै लाहैदों दाबो गावसोरनि भाषा दाबो दङ आरो बिसोरनि भाषा तिबेट' बारमन भाषा जोंनि बर' भाषाखौनो रायज्लायो बिसोरबो एकमत जों बड' ग्रुपनि मानसि जों बर' मानसि जों मोनसे समाव बर'मोन दा जोङो हिन्दु धोरोमखौ लानानै जोङो दिनै कच होनना मोन्दों आरो कचनि बाथ्राखौ बुंदों जे जाय खु भाषा रायलायग्रा कुबास जगिनि चन्द्र लेखायाव बुंदों जाय खु भाषा रायलायग्रा कुबास भाषा रायलायग्रा गाज्रि भाषा खुबारि गाज्रि भाषा बे गाज्रि भाषा रायलायनायखौनो कुबास भाषाखौ कच होनना बुंदों आरोखि दा बिसोरो माने हिन्दु धर्म लादोंब्लाबो गावनि फुराना भाषाखौ गारनो हायाखै मेस भाषाखौ गारनो हायाखै कसारि भाषा गारनो हायाखै बेखायनो बिसोर माने कुबास होननानै कच होननानै दोनदों आरोखि बेखायनो कचआ बर'निनो मोनसे अंश बिसोर जोंनि गोजान नङा खिन्थु राजबंसिफ्रा बिसोर खिन्थु कचबो नङा दा बिदिबा बिसोर राजबंसिबो नङा बिसोरो राजानि मुंखौ सोर राजानि मुंखौ सोलाय बुंनोथ' हाया बे कुचबिहार राजानि बंस'आथ' गासैबो नैबे सिखोनाद्रि राजा हावरिया नेसनिफ्राय जन्म जानाय हावरिया नेसनि माबायानो बंस'आसो कुचबिहाराव रायजो सासन खालामदों हावरिया नेसआनो फाउन्डार किं अफ कुचबिहार किंडम ओंखारदों हावरिया नेस इज दि फाउन्डार किं अफ कुचबिहार किंडम हावरिया नेसआसो दा बिनि फिसा बिसिफोरा नरनारायण सिलाराय बे नेसनि बंस'आ नेस जायाब्ला राजबंसि जायो नामा दा ओंखायनो दिनै राजबंसिफ्रा हाजार बुंनो लादों दिनै आन्दायबाय गावसोरनो बे गावसोरनि नेताफ्रा दाख्लै आं नुदों गावसोर गावनो बुंदों जे जों सोर जेरा बिश्वजित रायआ गावनो बुंदों खसाखै जों सोर आमी कच ने आमी राजबंसि गावसोर प्रश्न खालामदों दा जोंथ' कचबो नङा
माने कचुआ गावसोरनि परिचय लाबाय बेथ' कचु नङा दा राजबंशीबाबो जों सोर राजबंशी सोर राजानि बंशजोंलाय एथ' जे हाजार हाजार राजबंशी फिसा सोरबा राजाया जन्म होयोना राजानि बंश फिसा जन्म होयोना गावसोरनि बंशखौ नागार हायाखै बेखायनो बे राजबंशी जाथिया बंश गैया फिसा बर्ण संकर जाबाय दिनै गावसोरनि बंशखौ जेब्लासिम दोनखुमाबाय थागोन बिसोर खुनु दिनसो जौगानो हाया गावसोरनि बंशखौ सिखार खालामनांगोन हयथ' बिसोर गावसोर बुंनो हानांगोन जों मेसनिफ्राय फैनाय जों बर'निफ्राय फैनायखौ बुंनो हानांगोन बिसोर आरो बिसोरनि हिस्ट्रियानो बेजों लिंक जायो आरोखि दा बिसोर बेखौ जेब्लासिम दोनखुमागोन गावसोरनि अरिजिन परिचयखौ जेब्लासिम होआ बिसोर जौगानो हाया आरो बिसोर दानि एसटिजों ट्राइबेल जादों बे ट्राइबेल बिसोर थैनोबो जाया बिसोर जाथिनि परिचयानो गैया बिसोर जानाखि भाषा रायलायो दा बे भाषायाबो भाषाया बांला भाषासो अरिजिन तिब्बेत बार्मान भाषानि बे माबा नङा बेयो ग्रुपनि नङा बेयो दा बिसोरो खुनु बिसोरो एसटिबो जाया गावसोरनि भाषाखौ दोनखुमानायनि थाखाय गावसोरनि हारिखौ दोनखुमानायनि थाखाय दा दिनै बर'फ्रा रोखा जाफैबाय दिनै फैयै फैयै बे कचबिहार रायजोआबो बर'निमोन बेखौ दिनै समान जालांगासिनो दं जों आगोलाव बे नांलायोमोन राजबंशीजों जों बुङोमोन दिनै खिन्थु बुंनांगौ बाथ्रा गैला गावसोरनि गेजेराव दिनै माने सोंखारलायबाय जानो गावसोरनि गेजेराव जों कचबो नङा जों राजबंशीया सोर राजबंश राजानि बंश राजबंशी जानो हाया जों बुंब्ला राजबंशीया सोर दिनै बेखौ गावसोर दिन्थिनो नागिरगासिनो सार बिदिब्ला बिदि गैया बे माने डिस्टिंक्ट माने माबाया कचआ डिस्टिंक्ट मोनसे हारि आलादा राव दङ बिसोरहा आलादा कालचार दं बिसोरहा बे राजबंशीया डिस्टिंक्ट हारि नङा बिसोर भाषाबो गैया बिसोरहा भाषायाथ' भाटिया बांला भाषा बे जायमु होनलायनाय भाषाखौ रायलायो बिसोरो बेबायदि माने कमेन्ना आमि नेक बना होनलायनाय खोथा आं लिरा बेखौ नेक बना नेकेसे लिरदों होनलायनाय दा बेफोर बिसोर राजबंशी भाषा आरोखि दा बिसोर खुनु सोमोन्दो गैया बर'आ बिराद गिदिर मोनसे जाथि बे दिनै फुरा इस्टाब्लिस जाबाय दा जोंनि आसामनि हिस्ट्रिया बर'नि हिस्ट्रि खुन माने माबानिफ्राय मैर'गदाननिफ्राय आरम्भ खालामनाय बे गासै जारिमिना बर'नि जोंनि माने रुक्मिनिखौ श्री कृष्णआ हाबा खालामदों बेनिफ्राय जोंनि बे सौमार फिथनिफ्राय हाबा खालामदों बे फागुनफोरनि खुन दिल लोगोनि माबाखौ रुक्मिनिखौ श्री कृष्ण हाबा खालामनाय बे जोंनि हिस्ट्रि आरो रुक्मिनिखौ सोर सहाय खालामदों हाबा जानायाव बेखौ मैनाबती होननाय बिनि असे लोगो बे सहाय खालामदों मैनाबतीया सोर बर' सिख्ला नामानो मैनाबतीब्ला आरो बे आं बुंनाय नङा दे बेखौ मालाय हिस्ट्रियावनो लिरनानै दोनदों मैनाबतीया बेखौ सहाय खालामदों बे सहाय खालामनायखाय श्री कृष्णआ रुक्मिनिखौ हाबा खालामनो मोनदों आरो दा बे दा श्री कृष्णनि उनावनो आरो उषा देबीखौ जोंहा बान राजानि फिसाजोखौ हाबा खालामलायबाय दानिया अनिरुद्धआ बेबो जोंनि हिस्ट्रि रावबो नङा आरो बिनि उनाव फैबाय नै नरकासुर फैबाय नरकासुरआव बर' राजा भगदत्तआ बिनि फिसाला बेबो बिनि माने मेसनि बंश आरो बिनि उनाव बै बर्मन बंश नरकासुरनि उनाव बे भास्कर बर्मननि बंश बेबो बर' बंश उनाव फैलायबाय म्लेच्छ बंश सालस्टम बंश बेबो बर' बंश दा हिस्ट्रिया रोखा रोखा जों बुंनायखौ दा लिरलांजोब्बाय गासिनो उनाव पाल बंश बर' बंश ओमफ्राय खमथापुर रायजोनि गायसनगिरि राजबंशीफोरा गावसोरनि बुंलांबाय खमथापुर रायजो गायसनगिरियानो कान्थ'नाथ मेसै कान्थ'नाथ मेस बे खमथापुर रायजोखौ गायसनदों दा बे मेस परिबारनि आरो बे कान्थ'नाथ मेसनि बंश जोंहा माने माबा बे कामरुपआव रायजो सासन खालामनांदों दा गथिखे जोंनि बुरन्जिनि दा जोंनि बुरन्जिखौ लानानै जों दिनै बयबो जोङो गौरब खालामनांगौ आरो जों बुरन्जिखौ जोङो बुरखांफिननांगौ आरो संकस खेराइखौ जों मोजाङै जाफुंनांगौ आरो आं बर' फिसाफोरखौ बयखौबो खावलायो जोंनि अरिजिन धोरोमा बे बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोमा दिनै जोंनाव जेनेबा गुबुन गुबुन आइटेमजों जों फुजा खालामलायो जों गावनि बे दाउसा फारौ हाथारनानै जायनाखि जोङो माबानाय धोरोम नागिरनाय धोरोम फुजा खालामनाय जों बेखौ नेग्लेक्ट खालामनाङा जों हेव खालामनाङा गाज्रि सानना बयबो बाहागो लाफैनांगौ माने सापर्ट खालामनांगौ आरो बे बाथौ धोरोमनिफ्राय गासिबो फैजोबनाय खाम सिफुं सेरजा दामनाय देनाय गासिबो बेफोर जन्म ओंखायनो आं बाथौ धोरोमनि बे जारिमिन संकस जायनाखि जथुम्मा बे जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय आं बयबो रायजो राजाखौ गोसो गोरबोजों आं खावलायहरो